Hello friends, bye Bodo Job Info official YouTube channel दा finally गोदान SSC GD Constable official notice ओंखारबाय आरो vacancy ओंखारबाय दा गोबाव खालामा जों डाइरेक्ट नायगोन vacancy खौ आरो लोगोसे जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामाखै खालामना लादो A to Z नोंथांमोना साख्रिनि आपडेट मोनगोन बर' रावजों दा फाइनाली सिगांनिफ्राय नेबाय थादोंमोन बेनो जाबाय SSC GD Constable दा बेखायनो लेटेस्ट official नोटिसआव नोंथांमोना क्लिक खालामदो आरो बेयाव खालामनाय लोगो लोगो official नोटिसआ नोंथांमोना मोनसिगोन दा बे भिडिअखौ हानायसेबां शेयर खालाम लाइक खालाम कमेन्ट्स खालाम जाहाथे नोंथांमोना नोटिसखौ मोननो हायो टोटल वेकेन्सि होनोबा टोटल वेकेन्सि होनोबा नोंथांमोना मोनदों बेनो जाबाय 39,481 वेकेन्सिस नोंथांमोना मोनबाय ओके दा बेयाव नै 39,000 वेकेन्सि गोदान 2025 नि साख्रि बेनो जाबाय SSC GD कनस्टेबल ओके दा बेनिनो जों ST खौ नायोबा BSF आ 1489 CSF दङ 687 CRP दङ 1213 दङ SSB 79 दङ ITBP 326 दङ बेनिफ्राय आसाम राइफल दङ नोंथांमोना 223 मोनदों बे जाबाय नोंथांमोननि ST लाइननि बेखौ नायदो टोटल 4021 अल इन्डिया जोंनि ST आ वेकेन्सि दङ मेल कैंडिडेट्स ओके बे जाबाय मेलनि सायाव एबा हौवाफोरनि सायाव गासै 15,000 दङ आनरिजार्भ ओके जोबोर मोजां चान्स दङ बे जाबाय हौवाफोरनि देन हिनजावफोरा राइट साइडआव दङ बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लादो स' बेखौ दङ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय पोस्ट वाइसआवहाय गासिबो मोनगोन देन नोंथांमोननि पोस्टआ टोटल बेनो जाबाय 39,481 दङ बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला ओके अब्लानो नोंथांमोना माने क्लियार जागोन दा जोबोर मोजां चान्स देग्लायबो पोस्टआ बारायबाय ओके थांनाय बाराव पोस्टआ नोंथांमोना खम मोनदोंमोन नाथाय लोगोसे आरो बारायबावनानै 45,000 खालामदों देग्लायबो थिग बेखौबो बारायनानै नोंथांमोना गोबांथार वेकेन्सि जायबावगोन नेक्स्ट लेभेलाव जोबनायथिं बे जाबाय फाइनाल वेकेन्सि नङा आरोबाव ओंखारबावगोन बारायखागोन स' बेखायनो बयबो जायफ्रानोखि SSC आव देग्लाय साख्रि मोना नेक्स्ट लेभेलाव आरोबाव नैबेयाव एप्लाइ खालामदो बेनिफ्राय साख्रि लादो ओके दा नोंथांमोना 45,000 वेकेन्सिनि फिजिकेल टेस्टआबो जाथारसिगोन आरो दायो ओंखारनाया नेक्स्ट लेभेलाव 50,000नि खाथियाव थांनो हागौ वेकेन्सिया ओके स' बेखौ समासो मोनथिसिगोन दा स्केल पे नायोबा नोंथांमोना मोनदों लेभेल 1 मोनदों 18,000 निफ्राय 56,000 गाहाम मोनदों बे जाबाय नोंथांमोननि NCB लाइनावहाय नाथाय GD लेभेलाव आरो गुबुन गुबुन पोस्टआव 21,000 निफ्राय 69,000 पर मान्थ नोंथांमोना मोनगोन अफिशियेल साइडआ मोननै दङ CRPनियाव मोनसे आरो लोगोसे SSC आव मोनसे दङ बेयावनो नोंथांमोना एडमिटखौ मोननो हागोन आरो दा बेनि एप्लाइ जागायबाय आरो बेनि लास्ट डेट 14 अक्ट'बरसिम दङ आरो एग्जामा जानुवारि फेब्रुवारि 2025 जाहैगोन अनलाइन एग्जाम जागोन नोंथांमोना हिन्दी आरो इंलिसजों होनांगोन नाथाय 13 रिजनेल लेंगुवेजेस दङ जेरै एसामिस बेंगलि नाथाय जोङो हिन्दी आरो इंलिसजों नोंथांमोना होनो हागोन बेनो जाबाय अनलाइन ओके बिनि सेलेक्शन प्रसेसआ फार्स्टआव फिजिकल टेस्ट जाया बेना बे जागोन एग्जामसो जागोन अनलाइन आरो एग्जाम पास जाबासो फिजिकल टेस्टआव आरो फिजिकल टेस्ट पास जानाय लोगो लोगो मेडिकेल टेस्ट खालामनानै लास्टआव काट अफ लानानै नोंथांमोननो साख्रि होनाय जागोन बेनो जाबाय गोदान SSC GD कनस्टेबलाव सेलेक्शन प्रसेसआ गासैबो सेमानो दङ वेकेन्सिया 39,000 फैग्रोबाय आरो समजों लोगोसे बारायनाय चान्सआ दङ दा फैबाय बैसो दा बैसोआ मिनिमाम 18 इयार्स ओके माने 18 बोसोर जानाय लोगो लोगो बे पोस्टआव हागोन बेनिफ्राय नर्मेलाव 23 बाट जोंनि ST आ गासै 28 इयार्ससिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बैसोनि डेटखौ ओरैबायदि हमदों नोंथांमोना नायदो जे जानुवारि 1 2025 निफ्राय हमना ला जानुवारि 2 2002 निफ्राय नोंनि बैसोआ हमना ला 18 निफ्राय 28 इयार्स दंबानो बे पोस्टआव जोङो एप्लाइ खालामनो हागोन ओके बेखौ आं क्लियार खालामबाय नोंथांमोननो बैसोआ गोरोबनांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन देन बेखौ जों बुजिबाय दानिया जों थांसै माखासे प्रसेसआव NCC जायफ्रा NCC दङ नोंथांमोना बोनास नाम्बार मोनगोन जेरै 5% 3% 2% ABCD दङ बेखौ नोंथांमोना नायदो जायफ्रा NCC दङ फाइनाल सिलेक्शनाव एसे नाम्बार बारा मोनहैगोन आरो स' बिनिफ्राय हाउ टु एप्लाइ होनोबा नोंथांमोना अनलाइन चेक खालामनांगोन फट'आ लाइभ प्रुफ खेबनांगोन जोंनि ST आ थाइसेबो पेमेन्टखौ दाननाङा बेखौ मिन्थिखाबाय दा फैबाय एग्जाम सेन्टार स' एग्जाम सेन्टारा जोंहा नर्थ इस्टआव दङ नालाय बेखायनो जों मोनदों जेरै इटानगर डिब्रुगड़ दिसपुर दं गुवाहाटी जरहाट दङ सिलचर दङ तेजपुर दङ शिलं दङ बेनिफ्राय जि गोसो दङ नोंथांमोना आनजादखौ होनो हागोन बेनो जाबाय अनलाइन हिसाबै स' दानिया बे एग्जामा गासै 60 मिनिट्स दङ नोंथांमोना 1 घन्टा टाइम मोनदों साबजेक्टआ GI दङ रिजनिं दङ बेयाव 20 कुइसन फैगोन आरो मोनसे हाबानो 2 मोनगोन बेखायनो 40 मार्क्स बेयाव मोनदों ओके माने मोनसे हाबानो 2 नाम्बार मोनगोन आरो देन GK थाबाय बेनिफ्राय GE थाबाय 20 कुइसन 40 मार्क्स मेथ्स थाबाय 20 कुइसन 40 मार्क्स इंलिश थाबाय एबा हिन्दी थाबाय 20 कुइसन 40 मार्क्स दङ आरो बेयाव माल्टिपल चइस टाइपनि कुइसन एन्सार थागोन आरो लोगोसे बेयाव नेगेटिभ दङ बेनो जाबाय 1/4 माने नोंना मोनब्रै दं जाबाथाय नोंनिफ्राय -1 दाननाय जागोन आरो फिजिकल टेस्टआव हौवाफोरा 5 किल'मिटार खारनांगोन 24 मिनिट्सआव आरो हिन्जावफ्रा 1600 मिटार खारनांगोन 8.5 मिनिटआव बेखौ होनदों आरो लोगोसे जों हाइटखौ चेस्टखौ जों दानिया नायनोसै
दा जोंनि एसटि हाइटआ 157 हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 147.5 दङ बेखौ नोंथांमोना गोरोबनांगोन अब्लासो इलिजिबल जागोन। स' दानि जों स्टेजखौ नायोब्ला नोंथांमोना मोनदों गाहायाव बेनो जाबाय जोंनि एसटिआव 76 जाथारनांगोन एन्ड एक्सपेक्ट खालामबा हौवाफोरा 81 जाहैनांगोन हिन्जावफोरखौ सुनाय जाया। दा बेनो A to Z मिथिबाय पस्टआ 39,000 नोंथांमोना आरो नेक्स्ट लेभेलाव जेब्ला बारायो नोंथांमोना चेनेलाव आपडेट मोनगोन। दा बे भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामदो। दा फाइनालि नोंथांमोननि नेबाय थानाय अफिसियेल नटिस ओंखारबाय बेखायनो एप्लाइ खालामदो लिंकआ एक्टिभ जाबाय दा बावैनो नोंथांमोननो एप्लाइ प्रसेस भिडिअ लाना फैनोसै।